बर' रावखौ आसामनि एस'सिएट स्टेट लेंगुवेज हिसाबै गनायथि होदों आरो दिनै बेनिखायनो बे नैथि लेंगुवेज होनना बुंनांगोन लेंगुवेज हिसाबै गनायथि होदों आरो दिनै बेनिखायनो बे नैथि लेंगुवेज होनना बुंनांगोन बर' रावखौ आसामनि एस'सिएट स्टेट लेंगुवेज हिसाबै गनायथि होदों आरो दिनै बेनिखायनो बे नैथि लेंगुवेज होनना बुंनांगोन जोंनिफ्राय डिमान्डआ बेनोमोन जे बर' रावखौ स्टेट लेंगुवेजखौ घोषणा खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय रिकगनिसन होनांगौ होननानै जों दाबिमोन खिन्थु स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एसे आसामिस रावजों इकुवेल स्टेटास होनो एसे बोरैबा मोननानै स्टेट लेंगुवेज नङालासे एस'सिएट स्टेट लेंगुवेज लेङाइ रायजो राव हिसाबै नाजावदों आरो बे थारैनो जोंनि थाखाय खोब मोजां आसामिस रावजों इकुवेल स्टेटास मोनाखैबाबो स्टेटनि मोनसे रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै गनायथि मोननाया बे जोंनि थाखाय मोजां जादों उदालगुरि जिल्ला कमिटि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बाजिबाथि जि बोसोरसालि जथुम्मा बिनिनो गेवलां मेलमोन दिनै आरो बे गेवलां मेलाव जा गाहाय आलासि हिसाबै बर' थुनलाइ आफाद सेन्ट्रेल कमिटिनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी नुजाथिफैदोंमोन आरो हांख्रायजानाय आलासि हिसाबै सायख'जानाय बिबुंथिगिरि हिसाबै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि पाब्लिक रिलेसन अफिसार माबा सेक्रेटारि आनन्द दैमारि बिथां दंमोन दिनै बे गेवलां मेलाव गोबां बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जादों बेखे थांनाय 1952 मायथाइनिफ्राय बर' थुनलाइ आफादा जिखिनि खामानि मावदों बर' थुनलाइखौ जौगाखांनो बेफोर बाथ्राखौ गोसोखांलायनायजों लोगोसे आरो फैगौ समफ्राव मा हाबाफारिनि गेजेरजों बर' थुनलाइखौ आरो बर'नि रावखौ फोथांना लाखिनो हागोन बेफोर बाथ्राखौ गोसोखांलायनाय सावरायनाय जादों जिहेथु बर' मिडियाम स्कुलफोरा लासैनो गोमालांनायनि अबस्थायाव दं बेफोरखौ जों बोरै फोथांना लाखिनो हागोन बेफोर बाथ्राखौ दिनै बर' थुनलाइ आफादा सावरायनाय जादों आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बर' थुनलाइ आफादखौ अरायसम गोसोआव लाखिनांगोन मानोना बिथांमोननि नाजानाय हास्थायनायावसो दिनै बर' थुनलाइ बर' रावा थांनानै दं आरो बर' जातियाबो मोनसे गोजौ थाखोआव थांखिनानै दं बर' रावा दिनै कनस्टिटिउसननि 8 सिडुलाव हाबदोंबाबो बर'नि रावा खैफोदा दासिमबो जोबाखै गोदान जेंना नुजायो गोदान हेंथा नुजाफैयो आरो बेफोरखौ जों जौस्रांनो बर' थुनलाइफोर बोरै बर' जातिखौ फोथांना लाखिनो बेनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साफ्रोमबो बर' मेलेमजों बर' गोरोंफ्रा मावलांनांगोन बेनिखायनो दिनैनि बे गेवलां मेलावबो बेफोर बाथ्राखौ लानानैनो जोंनि गोबां बिबुंथिगिरिफ्रा गाव गावनि आइडियाफोरखौ गावनि सान्थौफोरखौ बुंफोरदों आरो जों आसा खालामदों बेफोरनो बर' थुनलाइफोरखौ थांनानै थानायाव जातिखौ फोथांना लाखिनायाव खामानि मावनो थुलुंगा होगोन जों आसा खालामदों जे दिनै गोबां जेंना नुजाबाबो बर' थुनलाइ आफादा थांना थागोन बर'नि सानसुमै मेलेमनिफ्रा गोरों गोराफ्रा बर' थुनलाइखौ फोथांना लाखिनो नाजागोन लोगोसे बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावगोन अन्तत' जोंनि बर'फ्रा जि मोनसे भुल सानस्रि दं गोरोन्थि साननाय दं जे बर' रावजों फरायबा मोजां साख्रि मोना गोजौ थाखोआव थांनो हाया होननाय बे मोनसे गोरोन्थि साननायखौ जोंनि गोसोनिफ्राय गोजान खालामनानै जों बर' रावजों फरायनानै बोरै जाति सायाव थांना थानो हायो बे बाथ्राखौ साननानै जाहाथे खामानि मावदों दिनै बे 52 उदालगुरि जिल्ला कमिटि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलनि गेजेरजों बेखिनिखौ फोरसा खालामदों मोनसे बिबुंथि बर' रावनि आसामनि नैथि लेंगुवेज नोंथाङा मोनसे स्पिचआव बेबायदि बुंबाय थानायखौ नुनो मोनो ओरैनो थांनाय बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों बर'नि रावखौ मोनसे गोजौ थाखो होनाय जादों बेवहाय बे सुक्तियाव बर' रावखौ आसामनि एस'सिएट स्टेट लेंगुवेज हिसाबै गनायथि होदों आरो दिनै बेनिखायनो बे नैथि लेंगुवेज होनना बुंनांगोन जोंनिफ्राय डिमान्डआ बेनोमोन जे बर' रावखौ स्टेट लेंगुवेजखौ घोषणा खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय रिकगनिसन होनांगौ होननानै जों दाबिमोन खिन्थु स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एसे आसामिस रावजों इकुवेल स्टेटास होनो एसे बोरैबा मोननानै स्टेट लेंगुवेज नङालासे एस'सिएट स्टेट लेंगुवेज
लेङाइ रायजो राव हिसाबै नाजावदों आरो बे थारैनो जोंनि थाखाय खोब मोजां आसामिस रावजों इकुवेल स्टेटास मोनाखैबाबो स्टेटनि मोनसे रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै गनायथि मोननाया बे जोंनि थाखाय मोजां जादों जों मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन जे झारखन्डआव गासै मोन 16 स्टेट लेंगुवेज दं सिक्किमाव मोन 7 स्टेट लेंगुवेज दं दा बिदिसो आसामाव मोननै स्टेट लेंगुवेज जानायाव जेबो हेंथा थाथावनामोन होननानै जोंनिफ्राय जुक्ति देखायनाय जादों खिन्थु थेवबो आसामिस इन्टेलेक्सुवेलफोरनि जिथु सेन्टिमेन्ट